जि माने बेरेखा हानजानि जि मोनसे बिफाव जायखौ जि मोनसे रल होननानै बुङो बे रला जेरैबायदि लानांगो दा जोङो पार्लामेन्टनि बाथ्राखौनो बुं आं पार्लामेन्टआवबो थांखांबाय पार्लामेन्टखौबो आङो नायहैबाय आपार हाउस लवार हाउस माने आं बेवहाय थांबाय आरो बेनि अनगायैबो आसाम एसेम्ब्लियाव आङो प्राय माने सेसनाव आङो थाङो बेवहाय माखासे जिहेतु सोलोंनांगौ दङ बे हिसाबै आं थाङो दा बेवहाय आसाम एसेम्ब्लि बा पार्लामेन्टआव जेरैबायदिहै माने दाङाबाजि जायो जेरैबायदि हुलुस थुलुस जायो दा बेवहाय माने जोंनि जि बड'लेण्ड जि माने आयेन आफादनि जि माने रां बावजायानो होन बा गुबुन जि गोजां बोथोरनि सेसनानो होन गोलोम बोथोरनि सेसना होन बेबायदि हुलुस थुलुस थासारिखौ खामथावना माखासे माने माबाफोरा थायो नाथाय बेवहाय बेरेखा हानजाया जेरैबायदि माने रल लानांगौ बेबायदि रलखौ बिथांमोना लानो हायाखै आरो जायनि थाखाय बेबायदि मोनसे थासारि दिनैसिम आं मोननाय मोन 13ता जि माने सेसन बे सेसनाव आं बेबायदि थासारिजों मोगा मोगि जानाङाखै आरो बेबायदि थासारिखौ गमामायैनो बेरेखा हानजाया नैबे आयेन आफादाव बिटिसि आयेन आफादाव लाबोनो हायाखै।